खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ' आं रमेन बर' गिबि रादाबखौ होनो लादों बे सावरायग्रानो इएम होनांगौखौ लानानै जिंगा सेनांगौ गैया दासिमबो बिटिआरआव इएमनि मासिया लांदां जानानै दं बे खोथाखौ बुंदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा नंगौ नायगिरि नोंथांमोना थारखौनो खोनादों बे सावरायग्रानो इएम होनांगौखौ लानानै जिंगा सेनांगौ गैया दासिमबो बिटिआरआव इएमनि मासिया लांदां जानानै दं बेखायनो एफाग्राब जिंगा जानांगौ गैया होननानैबो फोरमायबावो रनजित बसुमतारी बिथाङा बिटिसिनि इएम मासिफोरखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे सोलिनायखौ नुनो मोननाय समावनो इएम रनजित बसुमतारी बिथाङा रोखा खालामनानै होबाय दि इएम मासिया बिटिआरआव दंबावो बे खोथाखौ बिथां बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होयो थांनाय 15 जुलाइ खालाराव जालांनाय 14 नं चिरां दुवारनि सान्थिपुर ब्लकआव जौगाखां हाबाफारि सावरायनाय बुब्लियाव मख'नो गोनांदि माखासे प्राइमारिफोरखौ लानानै 14 नं चिरां दुवारनि सान्थिपुर ब्लकआव जौगाखां हाबाफारि सावरायलायो थांनाय 15 जुलाइ खालाराव जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला चिरां जिल्लानि रुनिखाता थानानि सिङाव गोग्लैनाय 14 नं चिरां दुवारनि सान्थिपुर ब्लकआव माखासे प्राइमारिखौ लानानै जौगाखांनाय हाबाफारिखौ सावरायलाङो बिथां इएम रनजित बसुमतारी बिथाङा रायखांनो गोनांदि बावैसो सान सिगां बारग' एनडिएबिफ्रा दाबि खालामबोदोंमोन दि बिपिएफ राजखान्थिखौ नागारनानै इउपिपिएलआव आखाइ गोरोबहैनाय एमसिएलए बि सावरायग्रानो बिटिसिआव इएमनि मासि होनो नांगौ होननानै नाथाय दाबि खालामनाया दासिमबो जेबो सोलायहोनो हायाखै बबेखानि बेखौ लानानै जिंगा सिनांगौ गैया होननानै रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों खौरांगिरिनि सिगाङाव बेल' नङा बेनि अनगायैबो बिटिआरआव नेपालीफोरखौ प्रोटेक्टिभ हारि फोसावनायाव बर' हारिया जेबो खहा जानो मोना होननानै बुंदों रनजित बसुमतारी उर्फे बि फेरेंगा बिथाङा नायगिरि नोंथांमोन जोंनि आखायाव रनजित बसुमतारीया बुंनाय खोथाफोरनि भिडिअ क्लिप्सआ जोंनि आखायाव दङ आरो बे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोननि थाखाय जों दिन्थिनो लाबाय ब्लकआवहाय जों मा डेभेलपमेन्ट खालामनाय जागोन बेखौ प्राइमारिफोरजों जयै सावरायनानै मोनसे प्लान लानाय जादों खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो जोंना पस्टआ जाबो खालि दङ खालि पस्टआव माने सोफुंनायनि जोंहा गोबां राहा लामा दंबावो बेनि थाखाय टेनसन लानायनि बाथ्रा फैया होननानै आं सानो आरो प्रोटेक्टेड कमिउनिटि हिसाबै बिथांमोना आगोलनिफ्रायनो दंखायोमोन खिन्थु स्पेसियेलि मोनब्रै जिल्ला बिटिआर आरो जों सदिया जिल्लाखौ होनानै जा प्रोटेक्टेड कमिउनिटि हिसाबै गभर्नमेन्ट अफ आसामा दा गोदानै डिक्लेरेसन होदों बेखौ मा थांखिजों आसाम गभर्नमेन्टआ होदों बेखौ जों दाबो मोजां मिथिजोबा एसेम्ब्लिया जोबनायनि उनाव जों बेखौ मोजाङै सावरायलायगोन खिन्थु बिनि बे थांखिया जोङो सानो बे नङा जे आसाम गभर्नमेन्टआ नेपालिफोरखौ जोंनि बिटिआरआव प्रोटेक्टेड कमिउनिटि होनायनि थाखाय जोंहा माबा मोनसे खहा जागोन बा खहा दा खालामथों बा जोंनि जा थाखानाय बे थाखानायनि मोन्थाइनिफ्राय जोंबो बन्सित जानांगोन बेबो जानाय नङा बा दा जानांथों बेखिनिखौल' आंनि बेक्तिगत मदनिफ्राय आं बेखौ बुंनाय जादों चिरां दादगारिनिफ्राय प्रमेश्वर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां नैथि रादाब जोंनि आखायाव दङ चिरां मुराफारायाव कर'ना भाइरासजों जिउ खोमानो गोनां जादों दुखुथिया नखरा सरकारनि मदद हास्थायदों चिरां मुराफारायाव कर'ना भाइरासजों जिउ खोमानो गोनां जादों दुखुथिया नखरा सरकारनि मदद हास्थायदों चिरां जिल्लानि थुक्राझार भिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय 2 नं सालबारि मुराफारा गामिनि थागिबि जाहारसिं ब्रह्मआ COVID-19 जों गाग्लोबजानायाव रुंसारि जादों रुंसारि जालांनाय जाहारसिं ब्रह्मआ थैनाय समाव गावनि बिसि आरो सासेल' फिसाज्लाखौ गालाङो बे बुहुमाव जायनि थाखाय बिथांनि आंगो बिसि मुस्रिमा बरनाली ब्रह्म आरो बिनि सासेल' फिसाज्लाया नखर सोलिनायाव खस्थ' जानो गोनां जादों जाहोना बेनि रुंसार जालांनाय जाहारसिंआ गावनि नखरखौ मालायनाव खामला हाजिरा मावनासो नखरखौ सोलियोमोन खुलुमबाय आंनि हासबेन्डआ COVID-19 जों गाग्लोबजानानै थैनांबाय आसाम सरकार बिटिआर सरकारनाव COVID-19 नि 2 लाख रां मोनो होननायखौ एसे आसाम सरकार बिटिआर सरकारा अननानै अनसुंथाइ होयोबा मोजां जागौमोन जों बिमा फिसा सानैल'सै सासेल' फिसाज्लायाबो नखर सामलायनो हानाय दा बैसो जाथ'वाखै बेनिखायनो बिनि बिसि बरनाली आरो गामिनि सुबुंफोरा सोरखारनिफ्राय मदद हास्थायदों जाहाथे नखर संसार सालायनाया रेजें जायो इयुन जिउ संसाराव जाहाथे
नों आं बायदि बिसोरबो थांना थानो मोनो नाथाय बे मदद बिख'नाया सोरखारनि सेराव मोनहैगोन ने सालबारिनि जोंनि गामिनि मानसिफोर आरो रिपर्टार जोंहा दिनै सरसिं ब्रह्मआ 2 नं सालबारिनिमोन मा खालामनो खाफाल गाज्रि हिसाबै COVID-19 जों जिउ गोमानानै थांबाय दा बे जिउ गोमानायाव जोङो जाम्बा जाम्बि हिसाबै डाक्टार परीक्षाखौ मोजाङै ट्रिटमेन्ट लानो हायाखिसै दा गथ' सासे थालांबाय गरिब अबस्था दा सरकारा जेनेथे एसे अननानै बेबस्थाफोर लायोब्ला एसे मोजां जागोन होननानै जों खावलायनाय थादों जेनेथे अननानै न'खर सालायनो उसुबिदा जानानै बहुद दुखु हरखासाव गोग्लैबाय ओंखायनो बिथांनो एसे आसनिखौ गोख्रैयैनो थाब होयोब्ला मोजां जागोन होननानै खावलायनाय थादों जों सरकारनिफ्राय थैनाया दाख्लि 3 तारिख 7 मास बे सुनिबार बारायाव हरनि 11टा टाइमाव थुक्राझार हस्पिटालाव एडमिसन खालामलांदों जों एडमिसन खालामखांनानै टेस्ट खालामनानै नुबाय मा COVID-19 बेमार जानाय होननानै जों फरमानखौ डक्टरनिफ्राय सार्टिफिकेट मोननानै मिथिनानै मोनबाय आरो थैखांनायनि उनाव पुलिसा बेंटलनि आइसि फैदोंमोन ओमफ्राय आसाखौ लानानै फैफादोंमोन होमब्ला जोङो गोथैखौ फबखांबायमोन पुलिसफ्रा मानि जोङो नायनो COVID-19 दंबावो नामा सोरनावबा हाबनानै जानानै दङ नामा बेखौ नायनो होननानै चेकआपआव फैदोंमोन नाथाय मा खालामनो जोङो गारखांनायनि उनाव जग होबाय थानायाव बिथांमोनहा पुलिसा नेनो हायाखिसै थांनायनि उनाव साननैसोनि उनाव बिथांमोनहा सेनिटाइजार मुलि सारनानै आरो बिनि अखानायै फैनानै न'खराव बेखौनो चेकआप खालामफैनाय जादों आरो परियाला 9 जन ओमफ्राय गामिनि आउटनि 2 मानसिया टेस्ट खालामजाफादों आरो दा बे थैथारनायनि न'खराव बिमा आरो फिसाला सासेल'सै 2निल' दं सोलिनाया बहुद खस्थ'यैनो खामलासो मावनानै जायोमोन दाथ' हा हु गैया ओमफ्राय जा हा दङमोन दब्लायसे बिगासेल' दा बिथाङा बेखौ थैनानै थांबाय दा बिसिया माबोरै मावनानै जागोन आरो फिसाखौ माबोरै फोथांगोन जोंथ' बेखौ अरायदिन नायबाय थानो हालिया ओंखायनो सरकारनिफ्राय एसे आसन मोनोब्ला साबसिन जागोन होननानै जों रायजो राजानिफ्राय एसे खावलायनाय थायो आरो चिरां दादगारिनिफ्राय प्रमेश्वर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन